लोगोफोर नोंथांखौ आंनि HP क्रेजी इउटिउब चेनेल बरायनाय थाबाय। दायो जोङो सोलोंगोन जिमेलखौ माबायदियै बानायो माबायदि खुलियो बेजों नायनो जिमेलाव थांबाय गिबियावनो थांनायनि उनाव नैबायदि मोनसे पेज खुलाजागोन जेरावहाय गोजौआव राइट साइडखै लग' मोनसे नुदों HP आवहाय थुगोन थुनायनि उनाव नैबायदि पेज खुलाजागोन बेनिफ्राय एड एनादार एकाउन्ट होनना बुंनाय मोनसे अपसन नुगोन बेवहाय थुगोन थुनायनि उनाव नैबायदि ओंखारगोन ओंखारनायनि उनाव गुगोलावहाय थुगोन जोङो गुगोल होनना बुंनाय मोनसे अपसन ओंखारदों बेवहाय थुगोन थुनायनि उनाव नैबायदि दसे सम नेनांगोन नेनायनि उनाव नैबायदि मोनसे अपसन ओंखारगोन जेरावहाय इमेल आरो फन बुंदों फन नाम्बारखौ बेवहाय हो गावबा गावनि फन नाम्बारखौ हो जुदि नों खुलिनो सानदोंब्ला क्रिएट एकाउन्टआव थुदो फन नाम्बार होखांनायनि उनाव फर माइ सेल्फआव थुदो उनाव नेक्स्टआव थुदो नेक्स्टआव थुखांनायनि उनावहाय बेबायदि मोनसे पेज खुलिजागोन जेरावहाय फार्स्ट नेम लास्ट नेम बुंदों बेवहाय नोंथाङा नोंथांनि नामखौ होयोना गुबुनखौ होयो होबानो जाबाय गावनि गोसो बायदियै दायो जोङो नाम होखांनायनि उनाव जोङो नामा एसे गुसुंद्राय जादों नाम होखांनायाव जोङो नेक्स्टआव थुबाय थांनायनि उनाव जों डेट अफ बार्थ चइस खालामगोन डेट अफ बार्थ चइसखौ जायखिजाया होब्लाबो जायो जेबो गैया बेवहाय होदो बेखौ चइस खालामखांनायनि उनावहाय सिङावहाय जोङो मा नुदों जेन्डार होनना बुंनाय मोनसे अपसन नुदों बेवहाय थुगोन जेन्डार सेलेक्ट खालामगोन खालामखांनायनि उनाव नेक्स्टआव थुलायबाय नेक्स्टआव थुखांनायनि उनाव नैबायदि मोनसे अपसन ओंखारगोन जेरावहाय जायखिजाया मोनसे सायख'दो सायख'खांनायनि उनाव जोङो नेक्स्टआव थुगोन थुनायनि उनाव जेरावहाय पासवर्ड बानायनो दों जों पासवर्डखौ एसे स्ट्रङै बानायनांगोन पासवर्ड बानायखांनायनि उनाव जोङो नेक्स्टआव थुलायबाय नेक्स्टआव थुखांनायनि उनाव येस आइ एम नुनायनि उनाव नेक्स्टआव थुगोन नेक्स्टआव थुखांनायनि उनाव नैबायदि पेज खुलिजागोन आइ एग्रिआव थुगोन नोंथांनि आइ एग्रिआव थुखांनायनि उनाव नोंथांनि जितु जिमेल खुलिनाय बेयो जाबायनो हमनानै लादो दायो जाबाय नोंथाङा चेक खालामदो दानि बायदि जिमेलाव थांफिननानै राइट साइडखै गोजौनि लग'आव